যতনো বেলায় বেলাকে হামবাই আনিবো মুং বিমান জমাতিয়া সিলগা তিনি আং কাইসা বেলাইকে কিরিमा सोंसा आंनि फमायो निउस हफायो आं भिडिअ सुनानै बाय दंखा एक्चुअली आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री सामंग तां दंगो आं कोनो पलिटिक्स बाय इनवल्व सिगरै बनि लगे लगे आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री मानि पर आलादा कंपनी रक आनो ग्रो अप तंगमन नुके गोबां मानो आनो तलाला मग्रवानि आनो हेरेसमेंट खायानि सुदु ताबो काइसे पैलाबो हायनो आंनि बुंमोंगै गोबां मानो भिडिअ एडिटिंग फटो एडिटिंग के मोबाइल नंबर हैक रखायो आंनि बुंमोंगै अपप्रचार खायजाक बनतुइ आं थाना रक सासि एफआईआर रक खाय रजाक ओको साइबर क्राइम हाइफानो बनि कोनो सल्यूशन तो मालिया आं के ताक बहायनो तिनि फायो आं हाहायनो खोनाफिउ जे 4-5 तानेर कल सफैका महाराजा प्रद्युत नतुयै आंसि आंनि चेहारा रके खलायै आंनि फटो रके खलायै ओको महाराजा प्रद्युत नि याथेंगो के फटो के याथें रक बेरा फुतमाबु आं हाके खोनाखा के अब आंया अब आंनि मंगै सिगां फैला फानो आनो अपप्रचार खायना बांगै अब हायके खायजाक दंगो के आं भिडिअ रकनो काहाके फटो रक दे भिडिअ रक दे आंना सिनायजे आं फन खायजाके ताक लगे लगे आं बनो साइड दंका आं नायानो के अब आंया लुपुरक बाया रक प्लीज निरक बिलिभ खायजाक दि अब आंया अब आंनि मंगै जारा अपप्रचार खायनाय बर रकसि जदिसि अमता हाइके कोनो बरकनो जदिसि ओंखाहाके प्लीज आनो हेल्प खायबाय जदि आं सिगांसिंनो बरकनो नायटुक दंगो अब साब रक आंनि मंगैयाके अपप्रचार खाय दंनै तो जतनो बेलाय बेलायके हामबाय जतनो आं रिक्वेस्ट खायानो सुबाबाय जदि उ बरकनो आइडेंटिफाई खायरनानै प्लीज हामबाय।